125 Amendment Bill जों सरासरि जों तुमनाय जोंनि एडिशनल जों तेबो मेन पावर जोंनि एडिशनल तेबो जोंनि तेबो गाहाम खायै जोंनि सरकार फायमानि परे जों जोंनि पावर न खायै डाइरेक्ट फंडिंग व्यवस्था खायनाय खापनि ताखौ ताइ बसं बाय दंबाय खाखाय जन गाहाम दंबाय नानै दिनै आजुगै दंमालिया किसी जा कक साना हने हाय मा फाकिया नारनि बसकांगो सिनि सार विकास देव वर्मा सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सेल्यूट खायो आगे कक सानानि सिकां तामनि हिनबा बसिनि त्रिपुरा सानि मिनिस्टर अंगै दंमानि बागै दिल्ली फाइ सकपा गांखा एयारपोर्ट ताम कक गाहामानानि नांसिनि त्रिपुरा सारो अजराव ताबो एसआर नांगै दंगो त्रिपुरा राज्यआव तामनि हिनबा फातार हास्तेनि फाइनेराव इलिगेल माइग्रेन्ट्स रक बलाई खेनो गोबां मा अंगै दंमानि बागै हिके तिनि तामहनि साकासिनि सार विकास देव वर्मा बिनि खुगो खनाका जों एडिसिओ बीजेपी हापं फाइ मानि यागलो हंका हंखाय नरकनो 125 एमेंडमेंट बिल नो तुबुई रेनाय हिनि सामनो कक जों जतनो खनाका जतनो साइमका हेदा हिके आबनो तयै आं कक सानानि मुसुंगो आं सारनो सानानि मुसुंगो नायदि ताबुक खंगांखाय ब सरकार दं ताबुक बर्तमानो साना थांगांखाय बीजेपी सरकार दंगो ते नों बीजेपी ओ दंगो नरक सरकार दंगो तिनि नों सिनि बरकनि इंगै मिनिस्टर सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर ओ जराव से सिनि 125 एमेंडमेंट बिल नति नों कक थाइसापनो सावै मानया एसआईआर नति कक थाइसापनो सावै मानया एनआरसी नति कक थाइसापनो सावै मानया सिनि त्रिपुरा सारो बाहायकिननो पुइतो जानाय बाहायकिननो बिसास खलायनाय वानसुगै देनाय सार जों सिनि त्रिपुरा सरनो वासु बुका तास्लाम जेदि तिनी अजराव नों हायके कक सावै दंखा आंखाय अब नों साइचुं साक कायसासे तेबो तलाव खिख्लाय मानि क्लायो नों बो कायसा त्रिपुरा सा संगै नेदि निनि एडिसिओ तिनी डाइरेक्ट फंडिंग 125 एमेंडमेंट बिल टू बुनानि आबो निनि दायित्व सिनि दायित्व निनि आनि दायित्व से आबोनि बागै आसुक निजिनो तलाव ता खिख्लाय सिदि सार किसा वानसुगै नेसिदे अजराव बमा हायके थांनाय निनि हा कमावै दंखा अजराव किसिसा वानसुगनै नांगौ एसआईआर नो तैसे कक सादि तिनि एनआरसी रो नो तैसे कक सादि फादार हास्ते नरक साइमानै दंगो नरक मिनिस्टर अंगै दंगो नरक से तेब साइमानानि नांगौ आबनि बागै खाजानि ताखुकताय बुहुकसं वानसुगै नेदि अजराव तामो अंगै दंगा सिनि बरराव हिके आसुनं सितुं तिनि बागै जतननो हामबाय किसिसा बिनि भिडियो नायनेदि जोंनि जत लिडार दंमोन नरक जतन साइमखना जे जोंनि भारत हादरनि स्वराष्ट्र मंत्री अमित शाह जी मालायमने संगठन मंत्री बीएल सन्तोष मालायमने जोंनि भारत हादरनि स्वराष्ट्र मंत्री मालायै जोंनि त्रिपुरानो विभिन्न इस्यु तैयै जों कक सालायका बसकांगो एडिसि इलेक्शन तैयै मेन चिनी मुद्दा हाय बसकांगनि एडिसि इलेक्शन वो इलेक्शन तैयै जों कक सालायका बसकांगो चिनी सरकार फायमानि परेनो 125 एमेंडमेंट बिल जों सरासरि जों तुमनाय जोंनि एडिशनल जों तेबो मेन पावर जोंनि एडिशनल तेबो जोंनि तेबो गाहाम खायै जोंनि सरकार फायमानि परे जों जोंनि पावर न खायै डाइरेक्ट फंडिंग व्यवस्था खायनाय बसकांगो चिनी त्रिपुरा सारंनि जे मानथाय चिनी त्रिपुरा सारंनि दीर्घ 35 बছর बामफ्रम सरकार এই দীর্ঘ कांग्रेस सरकार जे माया तंगमनि चिनी त्रिपुरा सारक जे बंचित तंगमनि जों ताबो चिनी त्रिपुरा सारक गोसोनि लामा दिगो थां दंगो चिनी बरक दीर्घ दिन नरक जतनो साइमने मेडिरक चिनी बरक मासाया मानंगिया लामा करै तै करै न करै हुक करै चिनी सरकार फायमानि परे चिनी बररंनि बागै लामा गाहाम खायका दैनि व्यवस्था खायका स्कुलनि व्यवस्था खायका चिनी त्रिपुरा सारकनो जों ताबो हियावनो लामा दिगो थां दंगो आबनो चिनी बसकांगो जों एडिसि फायमानि परे चिनी 125 तम बिल जों चालू खायनाय बसकांगो एडिसि मेन चिनी मुद्दा बसकांगो चिनी एडिसि निर्वाचन जों पुरोपुरिता बसकांगो चिनी स्वराष्ट्र मंत्री चिनी अमित शाह जी
जों बसकांगो जों एडिसि इलेक्शन फाइव जोंनि 125 बिल जों चालू बेलाय बेलाय